बिहामजोखौ जिनाहारि खालामनो नागिरनानै बिहामजोजों आथोनखौ हास'जादों। बिनि बागै जोङो दा उनाव सावरायगोन। गिबियावनो नोंथांमोनखौ निर्मल दैमारि इउटुब चेनेलाव गोसो गोरबोनिफ्राय फिन खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। जोंनि बर' हिन्जाव आरो बर' सिख्लाफ्रा ना मावाफोरबायदि रोनाव लाजोब्बाय नामा? अखा नायब्लानो जों माने बेफोरबायदि भाइरेल जानाय आरो बेफोरबायदि गोबां नुबायल' थानो मोनसै। थ' जोंनि बर' हिन्जाव आरो बर' सिख्ला माखासेफ्रा मा जालाजोबखो? दाख्लै बावैसो जि जाना थांनाय बिमाजों आरो लोगोसे गथ' सासे गोमाना दंमोन। थ' बेखौ हमनो हाबाय। आं नामफोरखौबो मख'ला, मानोना हमना मोनबाय। हमना मोननानै दायो बिसोरहाबो संसार जालांनायनि खोथा दं। बेनि थाखायनो आं नाम साम मख'ला। फोरमायनाय बायदिब्ला माने न'खौ गारनानै जेनेबा गवालपारायाव माने रुम भारा लानानैसो थाहैदों जाहैदों। माने बेलेगजों खाराखै। गुबुननि फोरमायनाय बायदिब्ला माने बिथाङा मुस्लिम हौवाजों खारदोंमोन। दा हमना मोननानै सोंनायाव बुंनाय बायदिब्ला माने रावजोंबो खाराखै। बिथाङा माने गवालपारायाव रुम भारा लानानैसो थाहैदों होननानै फोरमायना लादों। थ' बेयो बेसेबां सैथो नोंथांमोनहा एसे साननानै नायदो। न'खराव जानोनो गैयामोन ना लोंनोनो गैयामोन, ना उन्दुनोनो जायगा गैयामोन, माने गवालपारायाव रुम भारा लानानै थाहैनो गोनां जाखो। दानिया फैदो गुबुन मोनसे आयदायाव। फ्रि फायार गेलेनानै लोगो मोननानै गुबुन हारिजों खारनानै लोगोसे एखे रुमाव थाहैदों। जोंनि बर' हारिनि माखासे सिख्लाफ्रा बेफोरबायदि आरोना, माने फ्रि फायारावसो लोगो मोनदों। फ्रि फायाराव लोगो मोननानै बेंगलराव खारनानै एखे रुमाव माने बे गुबुन हारिनि सेंग्राजों थाहैदोंमोन। थ' बेखौ बड' वेलफेयार एस'सियेसना हमना मोनदों। बिनि सायाव मा बिजिरनाय जायो नोंथांमोनहा उनाव बेफोरनि खौरांफोरखौ मोनगोन। हमना मोननाय जाबाय, माने बेबो लोगो मोनलायनाय नङा, माने फ्रि फायारावसो लोगो मोननाय आरोना। फ्रि फायाराव लोगो मोननानैनो खारनानै बेंगलराव बेफोरबायदि एखे रुमाव थाहैदों। सिगांनो सिन्दुर लायनि सिगाङावनो नों जुदि बिसिफोरखौ जुदि बुजायहरबा दा सिन्दुर लायनायनि उनाव मानसिफोर नाङा होनबा बोरै जागोन? नों खृष्टान ना हिन्दु? ओमफ्राय नोङो हेफाजाबनि थाखाय कल खालामहरदोंमोन ना एसे, ओमफ्राय दा नों मा सानो बेखौ आंनो खोन्थाहर। मा लुबैयो हेफाजाब होफिनना होनाय नोंखौ अलरेडि आसामनिफ्राय लांनो इनफरमेसन हरखादों, मिथिबाय दा? दा नों न'आव थांगोन, ओमफ्राय बेखौ बहाय लोगो मोनामोन? गुवाहाटी सिरियाखानायाव लोगो मोननानै फैदों। ओमफ्राय बेयो सानैजों फेस टु फेस लोगो मोनलायनानै मोजां मोनलाय मा गेम सिगांनिफ्रायनो गेम गेलेयो नामा? मा गेम गेलेयो नोंसोरलाय? फ्रि फायार। जोंनि माखासे बर' सिख्लाफ्रा मानो बेफोरबायदि जाजोबखो? नुफेरलायाखैमोनबो, फ्रि फायारावसो लोगो मोनदों। फ्रि फायाराव लोगो मोननानै बेखौ एसेबां फोथायनाय जाबाय जे गुबुन हारिनि सेंग्राजोंबाबो माने बेंगलराव खारनानैबाबो माने एखे रुमाव थाहैदों जाहैदों। दानिया फैदो गुबै आयदायाव। बिहामजोआ उन्दुबाय थानाय रुमाव बिहावा हाबनानै बिहामजोखौ जिनाहारि खालामनो नागिरदोंमोन। थ' बिनि सायावनो बिहामजोआ बिहावनि आथोनखौनो हास'ना होबाय। हास'जानाय जायनि मुङा मयदुलमोन। गोब्राब जखम जानायनि थाखाय बङाइगाव हस्पिटालाव थिसननाय जाबाय। आरो जाय बेफोरबायदि खास्रि बिस्रि बिहावनि आथोनखौ हास'ना होदों, बिथांखौबो पुलिसा एरेस्ट खालामबाय। মতে ৰাতি আনুমানিক 12:30 বজাত মইনুদ্দিন নামৰ মানুহটা মফিজুদ্দিনৰ বোৱাৰী ঘৰত সোমাইছিল। বোৱাৰীটা বোলে তাৰ গুপ্ত অংশটো কাটি পেলাইছে। তাৰপিছত আমি শুনা মতে ল'ৰাটাক হস্পিটালত লৈ গৈছে, বঙাইগাঁও হস্পিটালত লৈ গৈছে।
এইখিনিয়ে জানো আৰু ঠাইডোখৰৰ নাম কি? আমবাৰী আমবাৰী, অভয়াপুৰী আমবাৰী। অভয়াপুৰী আমবাৰী। आरो दाख्लैनि जि जाथाय 11 बोसोरनि हिन्जावसा आरो 30 बोसोरसोनि माने सासे सेंग्राया माने गोमाना दंमोन एबा लानानै खारदों होननानै माने फोरमायहरदोंमोन। जेनेबा तामिलनाडुआव खामानि मावनानै थाहैनाय जि बिमाया फोरमायहरनाय बायदिब्ला लाना खारना दं होनना बुंदोंमोन। हमना मोननाय जाबाय। हमना बेखौ एक्स एनडिपिफ्रा हमना मोनबाय, लानानै न'आव फैदोंमोन। न'आव लानानै फैनायाव बिथांखौ सोंनाय बायदिब्ला बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला माने बे जि हिन्जावसानि बिफाया माने बे गथ'खौ अयथासार खालामबाय थायो, बेनि थाखायनो लाना फैदों होननानै फोरमायदों। थ' एक्स एनडिपिफ्रा इसोरखौ बुजायबाय। बुजायनायाव माने बिथांमोनहा बैसो जाजासिम नेगोन, लानाया लागोन अब्लाबो बैसो जाजासे नेगोन होननानै खोथा होबाय आरोना। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला, एसेनोसै। नोंथांमोनहा हासते रहे, मुस्कुराते रहे, खिलखिलाते रहे। थेंक्स फर वाचिं, लाभ इउ अल।